गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दावारिगुरियाव दिनै क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि मोनसे मावफुं मेल जानानै थाङो। हाबाफारि बायदियै गिबियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावमुआव बिबार बावनाय बायदिजों हाबाफारिया जागायजेनो। बेनि उनाव क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि आफादगिरि निबारन बसुमतारीनि मासि सामलायनायाव मावफुं मेलखौ जागायनाय जायो। दिनैनि बे मावफुं मेलनि गेजेरजों गसाइगाव दख'रा अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशनखौ गोदानै दाफामफिननानै लानाय जायो। दाफामफिननाय बे कमिटियाव आफादगिरि महरै मनेस्वर नार्जारी आरो गाहाय नेहाथारि महरै मनज कुमार बसुमतारी मोना सायख'जायो। लोगोसे बे मावफुं मेलनि गेजेरजों दिनै क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशना बड'फानि सिमां आलादा रायजो बड'लेण्डखौ जाफुंहोनो हायागौमानि सोमावसारबाय थानायनि थांखि लायो होननानै आफादगिरि निबारन बसुमतारीया फोरमायो। गिबियावनो नोंथांमोननि पर्टेलाव आङो सागात मोननो थाखाय नोंथांमोनखौ साबायखर होदों आरो आजावनानै लादों। दा दिनै नोंथांमोना मिथियो आरो जोङो डिस्ट्रिक्ट अल आसाम अल बर' एक्स भलन्टियार फर्स क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय आङो दिनै आफादगिरि हिसाबै आङो गावखौनो गोग्गानाय मोनदों। मानो होननानै बुङोबा जोङो बडिखौ फुल फ्लेजेड दाखांनायनि परे अभारटेकिं लानायनि परे जोंनि फार्स्ट एजुकेटिभ मिटिं डिस्ट्रिक्टनिखौ जोङो दावगारिनि बे कालचारेल कमप्लेक्सआव जों दिनै खुंनो हाबाय। आरो बे हाबाफारियानो जाबाय दिनै जोंना बिसेसकरि एजुकेटिभ मिटिंखौ खालामखांनायनि परे फुल फ्लेजेड गसाइगाव आन्चलिक कमिटि फुल प्रेजेड आन्चलिक कमिटि एक्स अल बर' एक्स भलन्टियार फर्सनि मोनसे आबुं मोनसे कमिटिखौ जों दाना लानो हाबाय। आरो दासिमबो जोंनि मिटिङा जोबाखै, जोङो सोलिगासिनो दं। दा बे हाबाफारिया आपातत दिनै जों बेखिनि आरो परबर्तियाव नोंथांमोना जोंखौ मा रोखोमनि प्रेस मिडियानि गेजेरजों कुइसन खालामगोन बेयाव जों मिथिनो लुबैदों आरो बिनि एन्सारखौ जेसेबां हायो जों होनो नाजागोन आरो। एक्सुवेलि जोङो दिनै पार्टिकुलारलि बे मिटिंनि गेजेरजों आरो बे फर दा फार्स्ट टाइम एजुकेटिभ मिटिं जों बेवहाय एभ्रि नुक एन्ड कर्नारनि जे इसुफोर बेखौ जों सावरायदों। आरो फर दा फार्स्ट टाइम डिस्ट्रिक्ट एजुकेटिभ मिटिं हिसाबै जोङो बेयाव एलाबरेटलि जदिव जोङो प्रस्टिंफोरखौ लानो हायाखैबाबो जोङो परबर्ती समाव जोङो एजेन्डाफोरखौ जों माबोरै लानो हागोन आरो क'अपारेटिभ स्केलाव जों मावलायनो हागोन आरो जोंनि हाबाफारिखौ जों बोरै सुफुंनो हागोन आरो फाइनान्सियेल साइडखौ जों बोरै कभार खालामनो हागोन बेनि एसे थुलमुल रायलायनाय जादों। आरो बिसेसकरि जोङो फाइनान्सियेल प्रब्लेमाव जोङो खोब इनडेप्टेड बादि जुरुला जोङो दुरबल, गतिके जोङो एसेबाबो जों सावरायदों जोंनि फाइनान्सियेल माबाखौ उइकनेसखौ जोङो जोंनि मेम्बारनि गेजेरावनो आरो जोंनि जायफोर वेल उइचारफोर दङ जों बेफोरनिफ्राय जखन जोङो मेल मिटिं खुंगोन जोङो एफा एफा सान्दा खांलायनानै बे मेलफोरखौ जाफुंनो हायो। रायजो राजाफोरनि सहाय सहयोगिता हेफाजाब मददनि गेजेरजों बेखौ खालामनो हायो। जों बे रोखोमनि हाबाफारिखौ बा रेजुलेसनखौ जों प्रस्ताबखौ लानाय जादों। आरो बाखि फैगोन समाव जोङो जोंनि आन्दलनखौ जों माबोरै लांगोन, मानोना आन्दलनखौथ' खालामनाय जाया, बियो समजों फैयो। आखादे सासे स्कलार बुंदों बार्किया, रिभलिउसन आर नट मेड दे काम, रिभलिउसनखौ आन्दलनखौ बानाया, बे फैयो। जोंना अल बर' स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव आरो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां, दा बर'फोरनो आलादा बर' रायजो नांगौ, बिनि सोमावसारनायखौ जोङो जरदारि 1987निफ्राय जोङो खालामबोदों। आरो बै समनिफ्रायनो जोंनि बे BF भलन्टियार फर्स बियो जोनोम जादोंमोन, बियो बेरखांबोदोंमोन। दा बे जोंना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जाफुङागौमानि बे बड'लेण्डआ जोंनि माबायाव जागौमानि
भलन्टियार फोर्सफ्रा खुनु कमप्रमाइज गैया जिरायनानै थानाय नङा आरो जोङो हाबाफारिखौ लायै लायै वान आफ्टार एनादार जोङो प्रग्रामफोरखौ लागोन आरो बिनि हाबाफारिया टटेलि डेम'क्रेटिक प्रसेसजों थांगोन खुनु भायलेन्स जानाय नङा बे इन्टेलिजेन्टलि एभ्रि इस्युसफोरा इन्टेलिजेन्टलि डिल जागोन आरो जोंनि प्रब्लेमफोरा गुबै प्रब्लेमफोरा रिजल्भ जागोन स्कलारलि कलम आरो पेपारनि गेजेरजों जागोन बहुत दावहा जुद्ध हाथियारजों जानाय नङा गतिके जों आसा खालामदों जोंनि बे बादि हा दै बिनिफ्राय प्राकृतिक जोंनि हाजो हाला बिफां लाइफां दंफां लाइफां जेनाखि सम्पद रिसर्स जोंनि हा बेफोरखौ रैखा खालामनो थाखाय बे भलन्टियार फर्सआ दिनै डिटारमाइन आरो जों बेखौ रैखा खालामनायजों लोगोसे बे हायावनो जों बड'लेण्डखौ जाफुंनो हागौमानि जोंनि आन्दलना बे मुभिं फरवार्ड कनसिस्टेन्टलि जाबाय थागोन रायजो राजाफोरनि हेफाजाबाव आरो बे हाबाफारियाव संग्रामाव जों खुनु भायलेन्स एटिटिउडजों जों खालामनाय नङा बिनि माबाया जागोन इन्टेलिजेन्टलि एन्ड स्कलारलि पेपार एन्ड पेननि गेजेरजों जागोन बेखिनिखौ जों एसे थुलमुल सावरायनाय जादों आरो